सनितपुर विश्वनाथ गहपुरखौ बीएससी बीटीसीआव सोसननो हायासै सिरिथा नाथाय दायो बिटिआरआव हाबसननो नागिरनायखौ हेंथा दाहो जाय बिथांमोना गावनि राजखान्थिनि लाबालाबनि थाखाय सनितपुर विश्वनाथखौ गहपुरखौ बिटिआरआव हाबनायनि सायाव हेंथा बाथ्रा बुंबोगासिनो बेफोरबायदि लिडारफोरा जोंनि ओनसोलाव फैयानो मोजां। बे गोख्रों बाथ्राखौ बुंदों सनितपुर विश्वनाथ गहपुर हालामनि रायजो राजाफोरा। थांनाय बीटीसी गोरोबथायावथ' सनितपुर विश्वनाथ गहपुरखौ दानख'नानैसो गालांनायनि बाथ्रा बुंबाय थादोंमोन। माखासे दैदेनगिरिफोरनि बाथ्रा बुंनायाव सनितपुर विश्वनाथ गहपुराबो बिटिआर गोरोबथायाव हाबनाय नंला नामा होननानै गोनो गोथो जादोंमोन। नाथाय बिटिआर गोरोबथानि गेजेरजों जा बायदि सनितपुर विश्वनाथ गहपुरा खोलाहा सीमाफोरखौ थि खालामनानै गं 41 गामि सोसनखाबाय बे सीमानि सिङाव थानायफोरा बिटिआरआव हाबगोना रोखा होननानै जोंहा फोरमायनाय जाबाय बा फोथायनाय दं। बेफोर बाथ्राखौ नन्दुवार ओनसोलनि थागिबि बिथांमोना फोरमायो। दासिमबो माखासे बर'निनो दैदेनगिरिफोरा सनितपुर गहपुर विश्वनाथखौ बिटिआरआव हाबजानो बानायखौ नुबाय थायो। बेफोरबायदि सुबुंफोरा सानजाहा नोजोर होफैयानो मोजां होननानै गोख्रों बाथ्राजों फोरमायथिदों। दानिया फैदों सनितपुर हालामनि रायजो राजाफोरा जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि खौरांनि गेजेरजों मा फोरमायदों नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया नैबे समाव लाबोदों। बीएससी गोरोबथाखौथ' जोङो फ्राय बुंनो थाङोब्ला जों फ्राय उन्दैमोन नालाय बारा गोसोआव गैया। ओमफ्राय बीटीसी होननाय लोगो लोगो जों बीटीसीआवथ' जोंनिफ्राय माने सनितपुर बा विश्वनाथखौ दानख'नायनि माबायावसो दङमोन। जोंहा बिराद दुखु दङ। जोंनिफ्रायबो माखासे आन्दलनाव जिउ बाउसोमनाय गोबां मुंख्लंफोर दङ। बुंनो थाङोब्ला गहपुरावनो बांसिन बुंजायो आरो जोंनि बे नौदुवार हालामावबो गोबां दङ मुंख्लं जानाय। दा बीटीसी समाव जोंनिखौ दानख'ना गालांनाया जोंनि बर' माहारिनि थाखाय माहारिबादनि जिथु खामानि मावबाय थानाय बे माने फारसे एखेबारे आलादा मोनसे जोंखौ बर' नङि बायदि खालामना गालांनाय बायदिखौ जों नुदों। आरो दा जिथु बिटिआर सरकार बे बिटिआर सरकारनि जिथु थांखि जोङो बिटिआर सुक्ति जानाय समावथ' जों बिराद रंजादों। जोंनि जायगायावबो अमा जादों बोरमा जादों बायदिसिना जोङो पार्टि जादों। खिन्थु 2 बोसोर थांबाय 2 बोसोरनि बे गेजेर समाव जों सानदोंमोन जोंनियाबो बीटीसी सुक्ति बायदिनो थासिगोन नामा होननानै जोंनि गोसोआव माने गाबखांनाय फैदोंमोन। आरो बिनि उनाव मैया दाख्लै सरकारनिफ्राय फोसावबाय जे गहपुरसिम सुमलिगुरिसिम फोसावना होबाय। बेयाव जोंहा आरो मोनसे उत्साह फैलायबाय। जों हां मोननाय बायदि मोनलायबाय। जोंनियाबो रायखांजादों निस्सय बिटिआर सुक्तिया जोंनि थाखाय माबा मोनसे मोजां जागोन नामा जों बेखौ लानो हादों आरो बा जों लादों। बिटिआर सुक्तिनिफ्राय जों माबा मोनसे बर' हिसाबै जोंखौ सोसननायाव दङ बेखौ जोङो लानो हादों। दासिमबो नाथाय जोंनि बर'नि लिडारफोरनि गेजेरावनो सनितपुर विश्वनाथफोरखौ हाबजानो बानायनि माखासे बाथ्रा बुङो। माखासे लिडार सार्थ पलिटिकेल लिडारगिरिफ्रा बिथांमोननि सायाव माबायदि बुङो आरो रायजो राजाखौ बिथांमोननिफ्राय माबायदि सांग्रां थानायखौ खावलायो नोंथां? आच्छा नैबेथ' जेनेबा राजनितिनि बाथ्राखौ लानानै माखासेफ्रा गावनि सार्थ लाबालाबनि थाखाय गोबां खोथा बुङो गोबां बाथ्रा बुङो। खिन्थु बे बाथ्रा बुंनायाव जे बर' माहारिया बेसेबां लस दं बेखौ बिथांमोना साननानै नायनांगौ जे आं फंसे बाथ्रा बुंनायावनो बेसेबां समाजा लस जागोन बर' हारिया बेसेबां खहा जागोन बेखौ बिथांमोना साननांगौ। जोङो बे एरियायाव बेसेबांबा बोसोरनिफ्राय जोङो खस्थ' खालामनानै दङ। दिनैसिमबो बिथांमोना जोंनि खस्थ'खौ नायफैयाखै। आनखि बै थांनाय बाराव गोबां घटना जालांबाय। मोनसे समाव गोबां जोंनि बिग्रायारि हान्जाफोर थानाय समाव गोबां बेबायदिनो जोङो न' सावग्लुं जाबाय बायदिसिना बुख्रुब जाबाय। कमिउनेल क्लेश जानाय समावबो जोङो गोबां मानसि बुथार जानो गोनां जादों। बेफोर समावबो जोंनिफ्राय माने सरकार दंब्लाबो जोंनिसिम फैयाखै। जोंहा दुखु मोननाय दङ। दिनैसिम बिथांमोना जोंखौ सोसनजानो बानायखौ जोङो नुबाय थादों। आरो माखासे ससियेल मिडियाफ्राव जोङो नुनो मोनदों खायसे जाय बिथांमोना लिरदों हयथ' बिथांमोना साननो
हायोब्लाबो गावसिनि लाबा लाबखौ नायनानै बेफोरबायदि लिरबाय थायो बेफोरबायदि लिरनायखौ नुयोब्ला जों बिराद दुखु मोनो आरो जोंनि गोसोआ गाबखाङो जों बर' नङा नामा जों बर'नि फिसा नङा नामा जों थानाया बर' जायगा नङा नामा जों थानाया माने बड'लेण्डआव गोलैया नामा बेफोरबायदि साननानै जोंहा बिराद गाबखाङो बिनि थाखाय जोङो बिथांमोनखौ सांग्रां खालामहरनो नाजायो जोङो आउट अफ बिटिआरनि जानानैब्लाबो दाथ' जों हाबसिगोन जों आसा दङ अब्लाबो जों बिथांमोनखौ खावलायदों जाय जोंनि जायगाखौ लानानै जोंनि बिश्वनाथ बा सनितपुरखौ लानानै मोनसे राजनिति लानानै गेलेनो सानो बिथांमोनखौ जों सांग्रां जानानै थानो खावलायो मानो होनोब्ला जोंनि जेसेबां दुखु दाहा जोंसो मिथिगौ बिथांमोना मिथिया बिथांमोना गावसिनि लाबा लाबनि थाखाय गेलेबाय थानो हागौ खिन्थु जों बेसेबां सहायनांदों जोंनि बर' फिसाफ्रा बेसेबां गाबनांदों दिनै स्कुल गंसे मोजां गैया लामा गैया मोनसे लोंनो थाखाय दै गैया नोंथांमोना आं दा खावलायगोन नै दाबो पाइप लानानैसो नै बे दै बोनाया अरुणाचलनिफ्राय जोङो दै लानानै लोंनो गोनां जायो अरुणाचलनिफ्राय कारेन्टखौ जोंनो हरदों बिथांमोना जोबोद अननायनि थाखायसो जों बेयाव बेबायदि गथ'फोरखौ कारेन्टनि माबायाव फोरोंनो हादों बाखि गामिफ्रावथ' दासिमबो माने लेन्ड आरो बाथिनि सायावसो गथ'फ्रा लेखा फरायो बेनिखायनो आं खावलायदों जे बिथांमोना गोजानाव थानांगौ बे राजनिति गेलेनायखौ बर'नि गेजेराव गेलेयोब्लाबो जोंनि बर'नि माहारिनि खहा जानायखौ लानानै राजनिति दा गेलेथों जों बेखौ रायजोनि जानानै खावलायहरो आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि सायाव नोंथांमोना 100% फोथायनाय दं गैया नोंथांमोननि बे खामानिखौ मावफुंगोन फोथायनाय मोनसे समाव जोंबो फोथायनाय गैया जालांदोंमोन मानो होनब्ला 2 बोसोर दा 3 बोसोर हाबबाय बे 2 बोसोराव जोङो माने रायजो राजाफ्रा बिथिंबा बिथिं गोबां दान्थे बिदान्थे जादों आरो बेल' नङा जोंनि वाट्सएप ग्रुप होनो माखासे इन्टेलेक्सुयेल ग्रुप बेफोराव जों सावरायलायदोंमोन आरो खायसेफ्रा बुङो जागोन खायसेफ्रा बुंदों जाया बेबायदि लानानै गोबां दान्थे बिदान्थे जानायाव जोङो माने फारनैथिंबो जानो हाया जादोंमोन आरो मोनसे समाव दा जोङो नुबाय दा मावफुंनायावथ' मावफुंगोन बेखौ जों मिजिंथिनो हाबाय दिनै सरकारानो जिथु घोषणा खालामबायबा सरकारानो फोसावबायब्ला जोंहा फोथायनाय दङ बिटिआर सरकारा बिखेखके जोंहा माने जोंनि इउपिपिएलनि चिफ बिथां प्रमद बर' बिथाङा बर' माहारिनि थाखायनो गोबां आन्दलन खालामबोबाय बे हिसाबै बर' माहारिनि गाबखांनाया बिनि सायाव दाबो दङ बिनि गोरबो सिङाव दाबो दङ जों बेखौ नुहुरदों बेनिखायनो बिथाङा जोंनि खावलायनाय जोंनि बिटिआरनि सिमाखौ थाबैनो फोसावनांगौ आसाम सरकारजों मोजाङै रायज्लायनानै जोंनि माहारियारि आफादफोरखौ लाफानानै थाबैनो फोसावना होनांगौ नङाबा नैबे साननैसोआवनो आरो गुलाय गुजाय जालायगोन दा जिहेथु जों खौसे जानानै दं दा बे फोसावनाय लोगो लोगो जोङो ओरैबायदि मोनसे खौसे गोहो मोनदों आरो गासैबो बर'फोरा गासैबो ज' जानानै माने बिटिआर जाबाय होननानै मोनसे बयबो ज' जानानै दंथ'यो बेखायनो बे समाव बे खौसे जानायखौ नुनानै खौसे जानायखौ लाखिबाय थानो जोंनि मावफुं सोद्रोमा बिटिआरनि चिफ बिथां प्रमद सारा फैनानै जोंनिसिम माने मेसेज हरनांगौ जे नंगौ बे जायगाखौ जों थाबैनो सोसननाय जागोन बेखौ हरोब्ला निस्सय जों बिराद गोजोननाय मोनगोन आरो जोंनि हालामनिफ्राय जोङो गोबां धन्यबाद जासिहरगोन आरो